Welcome to my YouTube channel bmotovlogbodo channel नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय लोगोफोर एकदम अखानि थाखायनो खामानि मावनो मोनाखै दिनै न' सिङावनो थानांगोन बायसा मोनदों आङो मा बुंनो लोगोफोर एकदम बरखुन मारै दियासै फ्रि फ्रि अखामानो हायो नों जेब्ला थाबायलाङो अच्छा सना ओरैनो टाइम पास लोगोफोर एकदम टाइम पास बोरिं दिनैनि एकदम बोथोरा बोरिं खालामना होदों दा न' सिङावनो लोगोफोर हाबसोनानै उपाय गैया कुनु टपिक कुनु जेरावबो गिदिंनाय जानाय नङा लोगोफोर कुनु टपिक गैया दिनै जास्ट बिदिनो टाइम पास नोंथांमोना जुदि गोदानब्ला जुदि गोसो दंब्ला आंखौ साबस्क्राइब खालामब्ला आं दाबायलांना जुग जाहाथे आंबो सिंनिफ्राय सायाव आगबारायलांनो हायो सिंनिफ्राय सायाव अच्छा लांनो हायो वेलकाम टु माय इउटुब चेनेल bmotovlogbodo चेनेलाव गासैबो दाबायना जुग लोगोफोर माबोरै दं लोगोफोर अखा बोथोर लोगोफोरा बांसिनानो सिख्लाफोरखौल' सापर्ट खालामो सेंग्राफोरखौ सापर्ट खालामो आंखौबो खालामदो बर' हिसाबै गोदान इउटुबार हिसाबै लोगोफोर दिनै बारा गोलाव टपिक गैया दिनै अखा बोथोर नालाय खालामाखै लोगोफोर सापर्ट खालामलायदो बर'जों बर' जाहाथे आं थारैनो मोजां मटर ब्लग लाखिनो हायो जाहाथे बाइक गोदान बायनानै फेसिलिटि क्वालिटिफोरखौ मोजां खालामलांनाय भिडिअखौ जाहाथे अरायबो मोजां लामाजों थांबा जाहाथे साक्सेस जाखायो बेखौनो जुजिगोन नोंथां साक्सेस जागोन आरो आं साक्सेस जाना जाथारगोन होनना आसा खालामो केवल जों बर' हारिनि सापर्ट नांगौ आरो नोंथांमोननि लोगोफोरनि सापर्ट नांगौ दिनै अखायानो जुब जुब हागासिनो खामानि मावनो थाखाय न' सिङावनो दं बेनिखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो बुंनानै दोनथ'नोसै लोगोफोर थानायनो आङो फिसा ओरैनो साननै लाबोदों मटरखौ आं लाबोनो हायाखै लोगोफोर होनबा दोनथ'नोसै लोगोफोरा सापर्ट होबानो बर' हिसाबै जे बर' हारिनि जै